Hi friends and students, खुलुमबाय दिनै जोङो जोंनि भारतनि गासै 28 रायजोफोरनि गिबि मन्थ्रिफोरनि फारिलाइखौ नायगोन। गिबियाव दङ अरुणाचल प्रदेशनि गिबि मन्थ्रिया जादों अप्शन नम्बर ए पेमा खान्डु। आसामनिया जादों अप्शन नम्बर सी हेमंत बिश्व शर्मा। सिक्किमनिया जादों अप्शन नम्बर सी प्रेमसिंह तामाङ। बेनि उनाव दङ मेघालयनि गिबि मन्थ्रिनि मुङा जादों अप्शन नम्बर सी कन्डर सांमा। बेनि उनाव दङ नागालेण्डनि गिबि मन्थ्रिनि मुङा जादों अप्शन नम्बर बी नेफ्यू रियो। मणिपुरनि गिबि मन्थ्रिनि मुङा जादों अप्शन नम्बर ए एन बीरेन सिंह। मिजोरामनि गिबि मन्थ्रिनि मुङा जादों अप्शन नम्बर ए जामथांगा। अन्ध्र प्रदेशनि गिबि मन्थ्रिया जादों अप्शन नम्बर ए वाइ एस जगन मोहन रेड्डी। बेनाव दङ गुजरातनि दानि गिबि मन्थ्रिनि मुङा जादों अप्शन नम्बर ए विजय रूपानी। बेनाव दङ पश्चिम बंग सोनाब बंग बेनि गिबि मन्थ्रिया जादों अप्शन नम्बर डी ममता बेनार्जी। बेनाव दङ उत्तर प्रदेशनि गिबि मन्थ्रिया जादों अप्शन नम्बर सी योगी आदित्यनाथ। तेलेंगानानि दानि गिबि मन्थ्रिया जादों के चन्द्रशेखर राव अप्शन नम्बर ए। बेनाव दङ राजस्थाननि गिबि मन्थ्रिनि मुङा जादों अप्शन नम्बर डी अशोक गहलोत। बेनाव दङ महाराष्ट्रनि गिबि मन्थ्रिनि मुङा जादों अप्शन नम्बर सी उद्धव ठाकरे। बेनाव दङ